बासबारिनि मोनसे मण्डल कमिटियाव जोंहा मोनसे जयनिंनि कंग्रेसाव हाबनायनि हाबाफारि दंमोन। बे हाबाफारियाव जोङो फ्राय 100-150 मानसिखौहाय जोङो दिनै कंग्रेसाव मोननो हादों। दा बावहाय खोब गोजोननाय मोनदों। रायजो राजायाबो गिलु बालु गरम, जानाय गैया लोंनाय गैया, थेवब्लाबो माखौबा नुहुरनानै कंग्रेसाव फैदों। निश्चय बिनि माखासे खारन थानो हागौ। दा खारनफोरखौ जोङो सोंनानै मिथिबाय जे रायजो राजाया दानि जे जोंहा जाय बिथाङा बे समस्तिनि MCLA जादों थामहिनबा मुनमुन बायद' बिथांनि सायाव गोजोननाय गैया। बेनिफ्राय UPPL नि सायाव गोजोननाय गैयैनि खारना जाहैबाय बिथांमोनहा गासैबो हाबाफारिखौनो BJP नि सायाव निर्भर खालामो। दा बे BJP आ जेखौ थोनो बेखौ मावनो गोनां जायो। गोसो गैयाब्लाबो जेरै दा बे आदानिया 3600 बिगा हायाव एखेबारे कर्परेट इन्डास्ट्रि खालामनो नागिरदों। दा रायजो राजाया बिनि सायाव गोजोननायखौ मोनाखै। दा रायजो राजाया मा सानबाय, BPF नाव जइन जाब्लाबो बिसोरबो हिमन्तनावनो सोनारो, BJP नावनो सोनारो। UPPL आव जइन जाब्लाबो बिसोरबो BJP नावनो सोनारो। गतिके जायहा BJP नि साननाय हनायजों गोरोबा, जायहा गावसोरनो सारा भारतखौहाय 50 बोसोरनि बारा सालायबोबाय, जों बिसोरजोंनो हाबनोसै। बिसोरजों हाबनानै थायोबा जोंनि हाफ्रा रैखाथि मोनगोन आरो कलकारखाना इन्डास्ट्रिनि सानस्रियाबो जागोन। आं बेखायनो बे रायजोफ्रा दिनै बिराद आग्रह जानानै कंग्रेसाव हाबनायखौ बुंदों। रायजोफोर जोङो सोरबा सासेया गेदेर जानानै इन्डास्ट्रिनि नामावहाय हाजार हाजार हा लानायखौ कंग्रेसा फोथाया। कंग्रेसा माखौ फोथायो? कंग्रेसा फोथायनाया जाहैबाय न'खरनि साफ्रोमबो इन्डास्ट्रिनि मालिक जानायखौसो जोङो फोथायो। न'खरनि साफ्रोमबो कर्परेटनि मालिक जानायखौसो जोङो फोथायो। दानि जुगा जौगानाय जुग, दानि जुगा टेक्न'लजिनि जुग, दानि जुगा बिगियाननि जुग। बे बिगियाननि जुगाव बारा गोबाव गैला जोङो बेक्तिगत बिरलाबायनो हासिगौ। बारा गोबाव गैला 7 मिनिटजों चाइनाया 7 घन्टाजों चाइनाया सारा पृथिबीखौहाय गिदिंजोबनो हानायनि मोनसे ट्रेभेलिं माबा आगजु बानायबाय, बिरग्रा आगजु बानायबाय। अब्ला दा बेखायनो सानदों आं, मा जावलिया बावलिया माबा APDCL खुलिबालायनो हाजार हाजार साख्रि मोनगोन। सोर बुंदों? बबे संगठना जोंनो लिरनानै होनो हागोन? बे पर्बतजरा ओनसोलनि BTR नि रायजो राजानो लिरना होनो हागोन जे उमुक साख्रिखौ एथ' होनाय हाजार होगोन, एथ' उमुक पस्टखौ सुकेदारनि पस्टआ एथ' जागोन, क्लार्कनि पस्टआ एथ' जागोन, इन्जिनियारनि पस्टआ एथ' जागोन। रावबो बिदि लिरनानै होनो हाया। ओरैनो आबां जाबां बुंदों इन्डास्ट्रि जायोबा साख्रि मोनो होननानै, जों बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय दिनैनि बे आपग्रेडेड टेक्न'लजि जुगाव जोङो मा बेक्ति मानसिया दिनै इन्डास्ट्रिखौ बानायनो हायो। जोङो जोंनि फिसाफोरखौ, जोंनि BTR बासिखौहाय ITI खुलिनानै जोङो बिसोरखौ स्किल ट्रेनिं होनानै बिसोरखौहाय स्किल लेबार खालामगोन। पलिटेकनिक खुलिनानै इन्जिनियारनिफ्राय जोङो फिसा फिसा दानख'नानै लाबोनानै गिलौ बालौ फैसा होनानै इन्जिनियार फरायनो हाया रायजो राजाया। दा बै इन्जिनियारनि कर्सफोरखौ जोङो गामि गामि LP स्कुलावहाय क्लास 5 निफ्रायनो कंग्रेसा, राहुल गान्धीया 2029 गभर्नमेन्ट दायोबा LP स्कुलाव इन्जिनियार एटाच खालामगोन जोङो। भारतनि साफ्रोमबो बेक्तिया इन्जिनियार जागोन। अब्ला जों साफ्रोमबो मा जायो, गावनि न'आव जिरायनानै जोङो उद्योग कलकारखानाखौ खुलिनो हागोन आरो मा। बेनिफ्राय लामा सामानि बेबस्था, बेनिफ्राय बेफार फालांगिनि बेबस्था जोङो बेखौ खालामनो हानांगोन। लाइननि बेबस्था, कारेन्टनि बेबस्था, गामि गामि 11,000 बे 3 फेस लाइनखौ जोङो सोजोबनांगोन। फिसा फिसा ट्रेन्सफर्मार बोदेरनानै बावहायनो जोङो फिसा फिसा कम्पानि खालामनो हानाय। कंग्रेसा बिदिखौ सानदों आरो मा। सोरबा आम्बानिनो, सोरबा आदानिनो, सोरबा हिमन्त बिश्व शर्मानो जोङो बेक्तिगत जोंनि हाजार हाजार बिगा हाखौ होनानै जोङो जोंनि आथिङाव रुवा दाननो सानाखै। दा बेफोर गासैखौ जोङो दिनै सावरायनाय जादों आरो रायजो राजाया खोब खुसि। दा नुनो मोनदों जे प्रतेकटा राजनितिकआनो गावबा गाव देरहानाय मिजिंखौ लानानै नैबे दावहाथिलियाव बा राजनितिकनि हान्जायाव ओंखारगासिनो दङ। लोगोसे आइ कंग्रेसखौ सोरबा सोरबा सुबुङा ओरैबायदि बुंदों जे भारतआवबो मोनसे सरकार गैया, आसामावबो मोनसे सरकार गैया आरो बिटिआरआव सरकार गैया। नाथाय आइ कंग्रेसआ दिनैनि दिनाव माखौ लानानै एबा मा बिसिबां थांखिजों नोंथांमोना देरहानायनि मिजिंजों दिनै राजनितिकआव ओंखारनो नागिरदों? भारत हादोरखौ स्वाधीन खालामनाया आइ कंग्रेसानो खालामदों। बे भारतबर्षआव सोरबा बांसिन गोबावसिम सरकार सालायदों होनबा बे कंग्रेसानो सालायदों। दा बेखायनो बेफोर खोथायाव जुक्ति गैया। रायजो राजाया दाउजों सबायजों
जेसेबांखि गोथाव जाया मानो खुसुं बेदरजों सबायजों जेसेबांखि गोथाव जाया मानो जोंहा राजबंशी भाइफोरनि किबा हांसोजों खुमब्राजों जेसेबांखि गोथाव जाया मानो सामफ्रामबो जायोब्ला बे थावा जायो दानि जुगाव ओरैनोबाबो रुनानै संख्रि गैया थाव गैया जालाबायग्रा जाबाय थालिर मैखुनफोरखौ रुदलाबायनानै जायो दा जुगा सोलायबाय नालाय सोलायबायगोन साननानै माबा गोथावसिन जागोन नामा बिजेपिनि साननानै बिजेपिनि भट दा बिजेपि फैनाय लोगो लोगो ओरैबायदि जेरा मोनबाय रायजो राजाया हा हु सेनानै लाजोबबाय जोङो गावनि आथिङाव गसंनो गावनि मोदोमखौ थैनायनि उनाव फबनोबो जायगा गैयै जादों दा बेफोरखौ रियेलाइज जाबाय आरो मा रायजो राजाया दा बेखायनो आं होनबाय थादों परबजरा ओनसोलाव फैबानो होननाय जायो गोसो गैयाबाबो बिपिएफखौ होनफ्लांनाय जायो इउपिपिएलखौ होनफ्लांनाय जायो दा बिपिएफआ गभर्नमेन्टआव फैब्लाबो इउपिपिएलआ गभर्नमेन्टआव फैब्लाबो संख्रि सेरसेनि दामखौ बिथांमोना खमायनो हाया बेनिख्रुइ आरो मा बुंबावनो दा बेखायनो जाय सरकारा फैयोब्ला संख्रिनि दामखौबो सोलायनो हागोन जाय सरकारा फैयोबा सिनि थाव गुबै पेट्रल हाबि जाबिनि दामफोरखौ सोलायनानै गाहाय खालामनो हागोन रायजो राजाया बायनो हानाय खालामनो हागोन बे माबायानो जाहैबाय पार्टियानो जाहैबाय इन्डियान नेशनेल कंग्रेस जिन्दाबाद बिटिसि भटआ दा बावैनो नैबे मास मोनथामनि उनावनो जासिगोन दा कंग्रेसआ नैबे बिटिसि एबा जोंनि बड'लेण्डनि जेनाखि राजनितिक हान्जा 40टा बियाब बे बियाबाव नोंथांमोना दारायजोबनो थिरांथा दङ नामा जोंहा मैया दाखालिसो गौरब साराबो फैदों बिनि सिगां जोंहा साथे सार फैदों जोंनि आसामनि को-इनचार्ज प्रभाकर पिटिराज साथेया फैदों आरो जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट जाकिर हुसेन सिकदार बिथांमोना बे बाथ्राखौनो बुंबाय थादों जे जोङो 40टायाव गेलेजोबगोन आरो जोङो रावजोंबो एलायन्स जाया आरो जोङो बेखौबो मिथिदों दिनैनि दिनाव जों 40टायाव 40टा देरहाजोबा खारन जों बेनिखायनो गेलेगोन खारन एमएलए बिधान सभाया फैगासिनो दङ दा जोङो बबे समस्थियाव बेसेबां मोनगोन बेनि मोनसे सावगारिखौ जोङो आखायाव लानो थाखाय बेखायनो जों 40टायाव होजोबगोन फारसेथिं जोङो राजा जायाब्लाबो जोङो राजाखौ बानायनो हायो प्रमद बर'आ गोदो आन्दलन खालामबा मोनसे खोथाखौ बुंबाय थायो दाखालिबो आं बेखौ एसे दुखु मोनदों कंग्रेसआलायनो जेबो मोना कंग्रेसआलायनो सारेन्डार जाबाय बेबायदि नङा जोंहा प्रमद बर'आ गोदो आन्दलन खालामबा फंसे बाथ्राखौ गले गले बुङोमोन आमी जुदिअ सरकार बनाबा नवारे आमी जुदिअ केन्डिडेट जिखाबा नवारे आमी केन्डिडेटआव हिरुआबा पारे जोङो देरहायाब्लाबो फेजेननो हायो माखासे एंगेलाव कंग्रेसआ बे खामानिखौ मावनांगोन उफाय गैया प्रमद बर'निफ्राय बेखौ आं सोलोंदों दा माखासे खोथाफ्रा बेबायदि थांलायो आरो मा थेंक इउ